Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। नै जोंहा दिनै आलु बुरनो नागिरदों आलुखौनो गारहरलाजोब्बाय। गोमखां फारि फारिसो बुरनांगौ बिदि लेथेर फिथेर बुरजाया आन्दायो। खेबसेनो लासै दोनब्रा गाज्रि जायो आलुआ सेवो। एफा खरा खरा बिदि हरजायाना। आइयै मानो बस'खो जेनेबा लस जायोथ' बिदि बस'बाथाय। जालाहाय आलुखौनो बस'बायसनि आलु बुरनाया नै थब स्र' खन्दाजों एखुबाय गोमखाङा। गैला हाजों गेलेजोब्बाय। नों बेथ' खुगायाव फैबाय थाखायो दा बेथ' दुब सोनांगौ। नै बैहाय लोगो फैदो। नै जोङो आलुखौहाय न'आव लखबफैनो नागिरबाय आरोना बारिनिफ्राय लानानै फैबाय नै जोङो न'आव लखबनानै जमा दोनथ'नोसै। थिखोना ला नामा गोमखांलाय मोजां थिखो गबोनसै हनै गासै थिखोनांगौ। लाखि अन्थाइ बुरजादां लाखिया नै बुरजा जांथारबाय जोंना आलुआ। सोरनि बे बिगुरल' मा जाखो? आलु जाबाय सिरियाबो खावसेल'। लासै गोमखां बिदि नङा आयु गारजाब जाया होनखाबाय सेवो। सिङाव गाज्रि जाजोबो दोननानै जाजानाय नङा। जाबायहाय मेरला बुरजा जाबाय एसे बोथिसे 4 बोथिबासो थांखासिगोन। 5 लाख केजि दोनथ'नांसिगोन। आलुआ गिदिर गिदिर थांदों बबेबा गिदिर थांथारदों। नै मोजाङानो थांदों आलुआ गाज्रि जायाखै। जानोबो गोथावनो बिनि जेबो मुलि सारनाय जायाखै आरोना लोगोफोर। अर्गेनिक गोबोरखि हासार होनानै गायफैदों आरोना लोगोफोर बेजोंनो ओमफ्राय दा जोङो माने दिनै बुरजोबथ'ला खावसेल' बुरग्रोबाय खावसेखौहाय उनावहाय बुरनोसै आरोना। आलुआ सेवनायसो। Come on, let's go. ये ज़्यादा हो गया। 4 पैक 6 पैक जासिगोन। नोंना 4 पैकल' आरो नोंना 6 पैक जासिगोन। है बिदि उसिनायाव थिखो जायाथ' नों अभार जाबाय नोंना अभारलड। बिदि थिखोबासो बथि जायो बासे मिस्टेकफोर नांनायाखै बेसेबां डेन्जार जाखो। खेबसेनो थिखो जाया
बडिजानो खहेस जानानै थागोन बडियाबो लासै लासैसो खालायनांगौथ' सिनस्रिबाय दा सिनबायाबा गासै खावसे बुरग्रोबाय आरो खावसेखौहाय उनाव बुरनोसै बासिनांसिगोन बिदि लायनोसै बावना दा बास बबे बस्थायावनो लाबोनोसै बेयावनो बन थिखोबावनोसै नै लोगोफोर बन जा बन थिखोनानै लानानै थांसै अर सायनो दा मोनायावहाय अर सायनांगौना ओंखायनो सोखानाय दंमोनदां बना अन्थाइखौ मालाय सोजोबनानै दोनबाय स्टेचुनो बेहा नै मेंबायलै लोगोफोर आलु रोगालाय माबा रोगालाय मेंबाय जा मेंनाय मोनबाय नै बना बेखौनो लांफैलायबाय जोङो दा मोनायाव अर सायनायनि बाङासिङा फान' मोनोना बेदर जानो ओइ किसका सादि है सोरनिबा हाबा जादों लोगोफोर बिथिंजाय बेंपाथि दामदों ए माबासो दां हाबा नङा दां बिदिफोरसो माबा मिटिं थिटिंफोरसो दां बारबा होननानै बिसोरखौ लांसै नांखालादांहाय बिदिनो गोजा बेखौथ' दे सावारखौ अन खालायना होनोसै आं Egaroh bis. Roh, 11 केजि roh. बैखौ नै माथो एसे थिखोलाय मालाय खालायबाय थालाय थिखोनानै दोनफिनबाय था बिनि बे थाबाय नालाय गोमोरबाय बेलाय 11 केजि 20 11 bis जाबाय दे 11.75 आनो ना 75 दोनफिनदो खम जाबाय 11 20 जाबाय जाबाय बोख्लायनानै गाहायावनो दोनथ' गोरलै गोरलैखौ दोननांगौहाय र' 20 खालायगोन राननो मोजां जानाय जाबाय बोरो थिखोनानै दोनफिनदो बार'आनो दंबावना बार'आनो दं बोख्लायबाव दे दरथामसो जाबाय आयु माथो बार'आनो दं दाबो नङा नों बेखौ थिखोनानै बोखानानै दोनफिननांगोन दोनफिनथाब दोनफिनदो बेसेबां जाखो 11.55 मोनसे बरनबाव एसे बरनबावदो फिसाखौ जोङो बे आलुखौहाय 20 केजि गायदोंमोन आरोना गायनाय टाइमाव ओमफ्राय दा नै खावसेनि एसे बारा बुरबाय जोङो बेखौहाय जोङो 45 केजि मोनबाय आरो ओमफ्राय एसे बुरबावनांगौ दं बेयाव बेसेबां मोनबावो बुरबासो जाहैगोनहाय एसेल' जानांगौलै एसेल' जानांगौ 48 औ दे माथो नों गाखोलाय सिनायो दे नों गाखोलाय गिसियासै 48 54 53 मबाइलखौ दा थिखोथ' बोरो 54 54 राइट थालाय